बेवहाय इलेक्सन खालामदों जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जाय बिथांमोनहा बेवहाय 40 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेवहाय आबाद मावनानै जाबाय थादोंमोन आरो जाय बिथाया बिथांमोन दा न' लुनानै थानाय जे ओनसोल बे दैबानाजों दिनै फबजोबलांबाय माइ गायग्रा हाया अन्थाइ बालाजों फबजोबलांबाय दा बिथांमोनहा गावसोर थानांगौनि थाखाय गावसोर आबाद मावनानै जाग्रा बे ओनसोलाव न' लुनानै थाफैदोंमोन नाथाय बेखौ दिनै UPPL सरकारा दिनै बिथांमोनखौ नटिस होआजासे दिनै बिथांमोननि न'खौ सावफायफैदों बुफायफैदों दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोनहा नियम कानुनजों थाङोमोनब्ला बिथांमोनखौ नटिस हरग्रोनांगौमोन बिथांमोनहा जाहाथे हयथ' 24 घन्टायानो जा बा 1 मासनि गेजेरावनो जा गावबागाव न' बांफोरखौ सिफायना लानांगौ बा लाइ लथरफोरखौ बोथ्रोदना लानांगौ बेफोरबायदि नटिस हरनांगौमोन दा बेखौ खालामै बिथांमोनहा डाइरेक्ट फैनानै बिथांमोननि सायाव दिनै बुग्लुं सुग्लुं खालामनायनि बेबस्था लादों मानसिफोरखौ हमनानै लांदों दा बेवहाय जाय बिथांमोनहा दिनैहाय 40 बोसोरनिफ्राय बेवहाय थाबोनानै दं बिथांमोनहा बे हारिनि मोनथाया अलरेडि दंखायो जिहेतु फरेस्ट डुवेलार्स एक्टआव बुंदों जे जाय मानसिफ्रा ट्राइबेल्सफ्रा जायफ्रा माने बे 25 बोसोरसिम रायजो जादों बिसोरनि थाखाय हा होखानांगौ दा बेहाय जुदि 1990निफ्राय बिथांमोनहा हादान सिफायनानै बेवहाय आबाद मावनानै जाबाय थादोंब्ला दिनै 34 बोसोरनि बारा जाबाय 34 इयार्सनि बारा जाबाय दा बेवहाय बिथांमोनहा बे हानियाव अधिकार दं आरो बिथांमोनहाबो गोसो जानानै थाफैयाखै दिनै मोनसे नेचारेल केलामिटि जादों फ्लाड जादों दैबाना जादों बिथांमोननि न'आ दिनै बायलांजोब्बाय माइ गायग्रा आबाद खालामग्रा हाफ्रा दिनै बाला अन्थाइजों फबजोब्बाय न'आ सिथ्लाजों न'जों समान जाजोब्बाय न' सिङासो दिनै बाला अन्थाइजों गोजौसिन जानानै थाहैबाय दा बिथांमोनहा आश्रय लाफैदोंमोन गावसोर मावनानै जाग्रा हायावनो थानो थाखाय नाथाय बेबादि समावबो बिथांमोनहा थानायनि बेबस्था खालामना होनो नागारै बिथांमोननि सायाव अयथासार खालामनाया जोबोद दुखुनांथाव जों बेखौ BPF दोलोनि जानानै गोख्रों आंजों सौखारियो आरो जाहाथे इयुनाव बिथांमोना बिदि दा खालामथों आरो बे हाखौ बिथांमोननि थाखाय इमिडियेट फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों जाहाथे सेटेलमेन्ट खालामना होयो बिनि थाखाय आं दिनै बे UPPL सरकारनि EM मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथांखौ दिनै खावलायगोन इमिडियेट बे 22 न'खरखौ बिथांमोना सेटेलमेन्ट होनांगौ आरो बे हा होनायनि बेलायाव सोरबा माने पार्टिनि लालायनानै सोरबा BPF UPPL सोरबा कंग्रेस BJP होनलायनानै बे हानि रानलायनाय खुनु खोथा गैया बेवहाय नागरिकआ नागरिक बे जायखि फैया मानो सरकारा नागरिकखौ नागरिक बायदि होनांगौ हानि मोनथाया बयहाबो दङ पार्टिजों खोथा गैया बेहा दा बिथाङा बुंदों मैया 22 करा गासिबो माने BPFनि मानसिफोर गोजा सोरबा खाम्फा बरगयारिया थिनहरदों बिदिनो खोथा नङा नों बिपदआव गोलैनाय मानसिखौ गासिबो हेफाजाब होनांगोन बेसो सरकारनि दायित्व दा बेबादि मानसिखौ क्लासिफिकेसन खालामनाय बर' जाथिनि गेजेरावनो BPF UPPL मोनसे समाज खालामनो नागिरनाया दिनै दुखुनांथाव बे पलिटिक्सखौ ससियेलाइजेसन खालामनो नाङा ससियेलाव लांनो नाङा बेखौ नाथाय दिनै समाजावबो माबा गावबुरा बानायनायावबो UPPL BPF हा राननायावबो UPPL BPF जुदि बिदि खालामोबा बर' जाथिया बेसेबां आवगायलांनो हाबावगोन फालाय दा बेबादि गावजों गावल' मोसा जालायनानै मालायजों दाउसा जालाङोबा बे जाथिया बेसेबां आवगायलांगोन होनबालाय मालायफ्रा अखाफोराव सहैबाय चन्द्रायना दाख्लै अखाफोराव सहैबाय जों बे ओनसोलनिफ्रायबो अखाफोराव थांनायनि बेबस्थाखौ जोंबो खालामनांगोन ना दा बेवहाय बे 22 घर बा 23 घर बा 50 घर मानसियानो जाथों न' बां गैयाबा गावनि गथ'खौ बहा लेखा फोरोंगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दंफायो बे सरकाराव बिथांमोना बुङो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि बाथ्रा गथ'फोरखौ मोजां फोरोंनांगौ होनो डाक्टार इन्जिनियार जानांगौ प्रफेसार जानांगौ साइन्टिस्ट जानांगौ होनो नाथाय दिनै बे 25टा न'खरनि मानसिफ्रा 22टा न'खरनि मानसिफ्रा बिनि फिसाफ्रा दिनै लेखा फरायनो नाङा नामा न' नाङा नामा बिसोरनो दा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै बुजिथों UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा बुजिथों जों बेखौ दिनै धिक्कार होयो